जाहा नैबे आदा सेसापानियाव थायो गोबां खेथिजों मावख्रुबनाय बेसारा उन्दैनिफ्राय खस्थ'जों देरबोनाय गोबां खेथि बाथि मावो नुदों नोंथांमोना नै दायो नैबेयाव बेसर नै बेसरबो फुदों बेयावहा बेसर फुग्रा बाजैमु दोङो बेयाव नै बिदि खेथिफोर दंसोयो आरो नै लकेल बेसरनि आरो नैबेयाव नै बिदि नै जों जितु बे अर्गेनिक बेयो रसुन आं नोंथांमोननो दा खोन्थागोन दानाव फुनाय दा खोन्थागोन बे अर्गेनिक बेफोर खेथिफ्रा जायोब्ला जों मानसि थाखाय देहा थिग थागोन नै बे अर्गेनिक खेथि नै बे जाबाय रसुन नोंथांमोना नायनो हागोन हायोब्ला कन्टेक्टबो आं होनो हागोन देनांफोर डाइरेक्टबो सोरबा बेफारिफोरा लांफायनोबा बेसर रसुन खेथि गोबां रसुन खेथि खालामदों नै बेयाव फुनानै दोनबाय दंफांखौ हास'बाय रसुना नै दा बे गोरलै गोदान आरो जेनेबा बे रसुना आरो नै बिथिं नायगोन दंफांखौ गोबां दंफां दङ नैबेयाव बे रसुना खेथि गोजा गासिबो बे नुनायखिनिया अन्तत 3 बिगासो मावदों बियो नै बेयाव बाजैया लाइ मैगं खादों नै बिदि लाइ बे लाइआबो अर्गेनिक बे लाइबो दोङो नै बेयाव लाइजों लोगोसे दुन्दिया बिलाइ होदों आरो बाजै मोखांखौ माहाय गोबां खस्थ'यै मावो बिसोरो मोजां खेथि नैबे बाजै बै उन्दै जाबाय आदा बिदि दुन्दियाबो खादों नै बाजैयालाय नै लाइबो फोदों दुन्दियाबो होफादों लाइआव बेबायदि फाननानै जाहा संसार जायो गथ'फोरा खैजान बाजै लाहा गथ'फोरा सासे दायो फार्स्ट इयाराव फरायदों दे गोबां खस्थ'यै बिथांमोना मावो